गोदानै मावफुंनो हानाय लामा दालां आरो न' बेखेवनायनि फिथा हास'नाय हाबाफारिया दिनै थुंगेबाय। बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा गावनि एबा 14 नं बियाबनि सिङाव थानाय साहा ओनसोल एबा गोथौ गामि ओनसोलफोराव रायजो जानाय आरो रायजो राजाफोरनि हान्थामेलानि जेंना लामा दालां आरो थानो थाखाय न'फोरखौ आबुङै लुफुंनानै होनायनि उनाव गावनि दोलोनि सोद्रोमाफोरजों लोगोसे गामि ओनसोलनि गिदिं गिदा फिथा हास'नानै बेखेवनाय हाबाफारिया बोहैथि दाननि 9 मेनिफ्राय जागायजेननानै दिनै 10 मेसिमनि सानथामनि हाबाफारिजों जोबनानै थांबाय। बे लामा दालां आरो बेखेवनाय हाबाफारियावनो बिथाङा गावनि बियाबनि सिङाव थानाय गंफ्रोमबो गामिनि सरासनस्रा सुबुंफोरजों मोजां गाज्रि आरो सुखु दुखु गोबां बाथ्राफोरबो सावरायबोयो आरो उननि समावबो गावनि बियाबनि सिङाव थानाय गामि ओनसोलफोराव जौगाखांनायनि खामानिफोरखौ बिटिआर सोरखारनि बिथिंनिफ्राय फारियै मावलांबाय थागोन होननानैबो बाथ्रा होयो। गोलाव समनि उनाव गोदान सोरखारनिफ्राय बेफोरबादि लामा दालां आरो न' बांफोरनि अनसुंथाइ एबा सुबिदा मोननायनि थाखाय गुबुन गुबुन गामिनि साफ्रोमबो सुबुंफोरा खौरां बिजोंनि गेजेरजों इउपिपिएल सोरखारखौ हामबाय होननायजों लोगोसे इयुननि समावबो बेबादिनो मावलांबाय थानो थाखाय खावलायो। 14 नं सिरांदुवार बियाबनि आं सासे रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै मोनफ्रोमबो प्राइमारिखौ सानथामनि हाबाफारि लानानै जोंनि ब्लकनि दैदेनगिरि प्राइमारि दैदेनगिरिफोरखौ लानानै गिदिंदों। बे गिदिंनाय टाइमाव जोंनि इउपिपिएल दोलोनि मानव गेदेर आफादगिरि बा दिनैनि जोंनि सरकारनि चिफ बिथांनि दैदेननायाव जेसेबां मानि खामानि मावफुंजादों बेफोरनि फिथा हानायनि हाबाफारिखौबो जोङो लाफादों। बेनि गेजेरजों जोङो जोंनि रायजो राजाफोरनि गोनांथि रायजो राजाफोरनि जेंना बेफोरखौ मिथिनायनि बिथांखिजों थांनाय सानथामखौ दिनैखौ लाफानानै जों बे हाबाफारिखौ लादोंमोन। गोबां रायजोफोरनि अजद रायजोफोरनि खावलायनाय रायजोफोरनि गोजोननाय बेफोरनि गेजेरजों बे सानथामाव आं गोबां मेसेजखौ कालेक्ट खालामबाय आरो बेनि गेजेरजों जोङो थुनलाइखौ जों जेरै थुननानै मोजां मोनसे बिथिंजों लांनो हायो बे जोंनि हालामखौ मोजां बिथिंजों लांनायनि खामानिखौबो जों दा जोंनि पार्टिया इउपिपिएल दोलोआ 14 नं सिरांदुवार ब्लकनि खामानिखौ मावलांनायनि थाखाय थांखि लासिगोन। आच्चा दिनै आं जोबोद गोजोननाय मोनदों जोंनि इउपिपिएल सरखारनिफ्राय जोंनि बे आमबारियाव बे गामिनि लामाखौ गावनि फरेस्ट फान्डनिफ्राय जे लामा खोनानै होदों जोङो बहुद उसुबिदामोन लामाखौ माने गामि सेर सेर मोननायावबो जों बहुद दुखु मोनोमोन लेवार दावखा जायोमोन। दिनै बेजोंनो न' सेर सेर माने सेन्ड ग्रेभेल होना होनो थाखाय बिराद धन्यबाद थादों आरो जों बेखौल' गोजोननाय मोननाय जायाखै आरो मोनसे खोथा जाहैदों जोंनि बे हाथिजार बिसिडिसि एलेकायाव जोंनि बे आमबारि लामाजोंनो गोबां जोंहा अन्थाइ बाला रोगायो आरो अन्थाइ बाला रोगानायाव बहुद जोंहा लामाया हाद्रि गुफुङो बै मेन लामाया बै हाद्रि बाला गुफुंनायनि थाखाय जोंहा बहुद खस्थ' मोनो खाथि खालानि न'खरा आरो जोंनाबो आंनाबो न'खरा खाथि हाद्रि गुफुङो आरो दैज्लां समाव बहुद दैस्लुंजों हाखर जानानै बहुद बेले बेजे जोंनाव समस्या जायो आरोखि। दा बेखौबो आङो बे जोंनि बे इउपिपिएल सरखारनि सायावनो आं जुरिथि जादों माने आसा खालामो आं बेखौ मावफुंजोबगोन होननानै आरो फारसेथिं जोंहा क्लाब दङ गिदिरनो बे क्लाबाव मोनसे जोंहा माल जाल दोननो थाखाय उसुबिदा जादों बे क्लाबनि जाहाथे न' दोनग्रा बेखौ जाहाथे बे सारनि जुरिथियैनो जों बेखौ आसा खालामदों जोंनि बे इउपिपिएल सरखारनिफ्राय। दा बेखौनो लानानै आङो गावब्रा जानानै जाहाथे बेखौबो आङो खावलायबाय जाहाथे बेखौ मावफुंनानै होनो हायोब्ला जोंनि गामिया बहुद गोजोननाय थागोन आरो बयबो बे पार्टिजों मदद होनाय जागोन होननानै आसा खालामनाय थाबाय। गिबियावनो आङो दिनैहाय जोंनिनो सार रनजित फैनायनि खेथ्रआव आङो 1 नम्बर खाग्राबारिनि एक्स गावबुरा जानानै आं हामबाय होदों। आं मानो हामबाय होदों होनना बुङोब्ला जागायजेननाय जोनोम मोनजेननाय जोंनि इउपिपिएलनि जेनोखि सार रनजित बिथाङा जे हाबाफारिखौ मावदों मोजाङै मावगासिनो दङ। दिनै आङो बेखौहाय गावनि आंगो बायदि साननानै
दिनैहाय न'खरसेनि बायदि आङो साननानै आंनि जेनाखि गामिनि नांगौफोरनि खेथ्रआवहाय सारनाव आं आबेदन खालामदों। बे आबेदन खालामनाय जिरादफोरखौ जे सारा खालामना होजोबगोन होननानै आं आसा थादों। बेखौनो आङो आंनि आसा थानायानो जोंनि जेनाखि जे कम्पानि जिजेम कम्पानि जल जीवन होननाय दङ मोनसे दैनि प्रब्लेम बे मोनसे आरो मोनसे ओरैहाय जोंनिनो जेनाखि लामा दालां बानायनांगौ दङ बेखौ आं आसा थादों। बेखौ आं रायथिजोबखाबाय सारजों आरो बेजों लोगोसे आरो बेजों लोगोसे जोंनि जेनाखि इयुथफोर दङ बे इयुथफोरा जेरैबायदि रायज्लायदोंमोन सारजों आङो बेखौबो जोंनि इयुथनि थाखाय थिरांथा लानायखाय सारा आं गोजोननाय मोनदों। दिनै जिथुनाखि नोंथांमोननि नैबे गामियावहाय मोनसे मिथिं जाग्रा हल लुनानै होबाय मा बुंनो सानो? बेखौहाय जाफुंसार होनायनि थाखाय आं खुसि दं बा गामिनिबो बहुत रंजानाय दं। सारनि सायाव गाज्रि प्रब्लेम गैया। बिनि गेजेरजों मा सुबिदा जागोन होननानै सानो नोंथांमोना? बिनि गेजेरजोंहाय गासैबो जोंनि इउपिपिएलआनो फोथांलांगोन बा जेंनाफोरखौ बोस्रांलांसिगोन होननानै आङो आसा दङ। सारानो गावनो निजेसो बुंखाबाय आं थासान्दियाव जोंनि इउपिपिएल बर' हारि हिसाबै आङो गासैखौबो खांगोन होननानै बे बुंनायखाय जोङो बेखौ खुसि मोननाय दं जोंनि गामिया। जाबाय।